2021 आरो 2022 इं मायथाइनि जितु जा MCLA फान्ड बे MCLA फान्डनिनो दिनै नैबे 1347 नं पुबावली बालिका LP स्कुलाव 4 लाखनि लिंटार काम फेन्सिं बाउन्डारि होदों। दा बेखौनो आङो बेखेवनो फैदों। दा बिथांमोना इउजार ग्रुपआबो लिंहरबाय आरो टिचिं स्टाफआबो लिंहरनायखाय आं दिनै बेखेवनो फैबाय। बिदिनो गोबां सम गोबाव बोसोर दिनै स्कुलनि हालोदा जोबोद दुखुनांथावमोन, जोबोद खसनीय अबस्थामोन जे नैबे स्कुलाव कोनो बाउन्डारि वाल गैया, कोनो फेन्सिं गैया। थांनाय 17-15 बोसोर बिदिनो लांदाङैनो थाबाय। कानो माने स्कुलनि प्रटेक्शन गैया। बोरमा, अमा, मैसो माने बायदिसिना जिब जुनारफोरा फैनानै बेहाय स्कुलनि जिखिनि डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ भंग खालामबाय। बेनिखायनो थारैनो जों नुनानै दुखु नांदों जे बेयाव बाउन्डारि वाल नङाबा फेन्सिंखौ होथारनांगोन, अब्लासो स्कुलनि डिसिप्लिना थांनानै थागोन। मानोना दिनै दंफां फांसे गायनो हाया, मोजाङै फुल फांसे गायनो हाया। दिनै स्कुलनि अबस्थाया जोबोद गाज्रि नुनायाव। दा जोंहा जोबोद मोजां मोजां स्टुडेन्टसफोर दङ बेहाय, मोजां मोजां गथ'फ्रा बेहाय सोलोंथाइ लाफैयो। स्कुलनि डिसिप्लिना जुदि मोजां नङाबा जोबोद थारैनो सिटुएशनफोरा बोरैबा जालाङो। स्कुलनि अबस्थाफोरा स्टुडेन्टफोरनि गोसोफोराबो बायलायलाङो बिदिबा, स्कुलनि डिसिप्लिना जुदि थांना थायाबा। थ' बेनिखायनो जोंनि BTR चिफ प्रमद बर' सार बिथाङा बांसिनखै माने स्कुल LP स्कुलफोरखौ प्राधान्य होसिनदों। जिहेतु बिथाङा मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बेखायनो सोलोंथाइ जितु शिक्षा अनुष्ठानफोर दङ बेफोरखौ बांसिन बिथाङा गावनि MCLA फान्डखौ बेबस्था लानायखौ जोङो आरो नुनो मोनदों। आरो माखासे प्राइमारिफोरावबो जोङो माखासे स्कुलफोराव बिदिनो जोङो बाउन्डारि वाल आरो फेन्सिं सेंसन खालामनाय जादों। थ' दिनै जोङो नैयाव 4 लाखनि स्किम सेंसन खालामदों MCLA फान्ड। बेखौनो मावनो बिथांमोना नाजादों। आं बुंदों बिथांमोनखौ जे गावनि जानानै बिनि अनगायैबो गुबुन गुबुन LP स्कुलफोराव नोंथांमोना बिदि बाउन्डारि होनायनि हाबाफारि लादों। औ नंगौ, बिदि बाउन्डारि वाल फेन्सिं होनायनि बेबस्था लादों। जा प्रमद बर' चिफ सार बिथाङा बुंदों जे जोंनि 9टा VCDC 9टा प्राइमारि जोंनि 28 नं गयबारि UPPL हिसाबै बे 9टा प्राइमारियाव मोनफा खोख्लैनानै गासैबो स्कुलफोरखौ मोजां बाउन्डारिजों बा फेन्सिं होनानै मोजां साजायनांगोन, फुल सुल गायनांगोन, स्कुलनि डिसिप्लिनखौ बजायना लाखिनांगोन होननानै चिफ सारा बिथाङा जोंखौ खावलायदों। आरो बे लेखायैनो जोङो मावनो थाखाय आगान सुरबाय थादों। LP स्कुलफोराव बिल्डिं थोजासे गैया, बेखौ नोंथांमोना इयुनाव माबायदि खामानि मावनो सानो? दिनै आं बाहाय फैनानै मोनसे बाथ्राखौ फिलिं खालामदों जे 1347 नं पुबावली LP स्कुल नङा होमबा, बालिका LP स्कुल। बे LP स्कुला दिनै नोंथांमोना साइनबर्डखौ नायोब्ला 1947 बा दिनै बेसेबां बोसोर जाखो दिनैसिम बिल्डिं ग्रेन्ड गैया। जोंनि मेगन सिगाङावनो MP MLA जालांबाय आगोलाव। जोंनि मेगन सिगाङावनो BTCखौ 17 बोसोर 15 बोसोर सालायबाय। बिथांमोनाबो मोजाङै नायफिनदिया। थ' बेनि गेजेरजों आं दिनै खावलायनो नागिरो जोंनि दिनै UPPL आरो माने BJP मित्रजोटनि सरकार, जाहाथे जोंनि सरकारा बेफोरबायदि गोग्लैसोना थानाय स्कुलखौ बिल्डिं ग्रान्ट होयो, बिल्डिं सेंसन खालामो। बेखौ आंबो जेसेबां हायो जोंनि सरकारखौ आं नारसिनगोन आरो जोंनि चिफ सार बिथांखौबो आं खावलायगोन।